दिनै जिहेतु धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जे NDFB SRD नि दैदेननायाव नोंथांमोना जिहेतु सावरायमा मेल लादों आरो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना? खुलुमबाय। सिगांग्रो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बेखौ फोरमायनो नाजादों, जिहेथु जोङो थांनाय जुलाइ दाननि बे 2020 जुलाइ दाननि 18 अक्ट'खालि जोङो XNDFB welfare society हिसाबै जों धेमाजि जिल्लायाव जोङो बै देखाफाम बर' ME स्कुलाव जोङो दादोंमोन। नाथाय बै दिनखालि जों कमप्लिटलि जोङो दाजोबाखैमोन आरो बै दिनखालि जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जोङो फोरमायनानै दोनखादों जे जोंहा गोबांथा XNDFB टिमफोर दंबावो, जाय एज ए फेक्सन हिसाबै बिथांमोना जोंजों सावरायलायनानै जोंथ' लुबैदोंमोन बिथांमोनखौ ओइदिनखालिनो जे बे हाबाफारिखौ मावफुंजोबजानो जों लुबैदोंमोन। नाथाय बै दिनखालि बिथांमोना अबेबा मोनसे उसुबिदानि जाहोनाव फैनो हायाखै आरो बै दिनखालि जोंबो XNDFB welfare society Dhemaji जिल्ला हिसाबै जोंबो कमप्लिटलि जों दाजोबनो हायाखैमोन। नाथाय दिनैनि 12/10/2020 अर्थात दिनैनि बे अक्ट'आव सिलिखागुरि फरायसालियाव, सिलिखागुरि गुदि फरायसालियाव जोङो बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय जे धेमाजि जिल्ला XNDFB welfare ससाइटिखौ जोङो NDFB S अर्थात बारग' NDFB S आरो जोंनि धीरेन हान्जा XNDFB हिसाबै जोङो बे हाबाफारिखौ जों मोननैनि गेजेरजों जोङो बेखौ जोङो दाफुंजोब्बाय। जों मिजिंथिदों, जोङो दिनैसिम दासिमबो रायलायगासिनो दं, जिथुनाखि जायफोरनिखि फेक्सनफोर दा दंबावो मोननै हान्जा, जों बिथांमोनजोंबो जों रायलायदों। बिथांमोनहा अलरेडि जोंजों मरेल सापर्टखौ हरदों। बिथांमोनहा गुबुन गुबुन जायगायाव दङ, दिनैनि थारिखआव बिथांमोनहा फैनो हायाखै आरो जों फोथायो बिथांमोनहा जोंनि बे XNDFB welfare ससाइटियाव जोंजों ज' ज' थानानै जोंजों खामानि मावलायनायखौ जों फोथायो। आरो लोगोसे जोङो दिनै गोबां दिनैनि हाबाफारियाव, दिनैनि मेलनि हाबाफारियाव जों गोबांथार खोथा सावरायबावदों। जोंनि जिहेथु समाज दानाय, रांखान्थि, समाजखान्थि, धोरोमखान्थि गासैखौबो लानानै जों बे जोंबो दिनै मोनसे XNDFB welfare society जों दाबाय आरो जोंनि कमप्लिट जाबाय बे दानाया। दा बेजों जों रायजो राजानि गेजेराव जों बेखौ मेसेज होनो जों लुबैयो जे जों फैबाय थानाय समफ्राव जों गासैबो बिथिंखौ लानानै जों खामानि मावलांगोनखौ जों रायजो राजानिफोरनो फोरमायहरो। आरो दिनै नोंथांमोननि जिहेतु प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो आं सोङो जे फैबाय थानाय जिहेतु जोंहा अट'नमास वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिथां बेखौ मोनफुंनो हाबाय, बिनि सायाव XNDFB welfare ससाइटिनि जानानै नोंथांमोना माबायदि बाहागो लागोन होननानै सानो? बे बेलायाव जिहेथु जोङो बे दाखालि एसे सिगाङाव जोङो बिभिन्न' संगथनफोरजों ज' जालायनानै बेयाव मोनसे रोंगौसा मेलबो लादोंमोन आरो बिनि उननि हाबाफारिनिफ्राय जोङो जिहेथु जोंहा दिदोमै दाबो दङ UBPO आफादजों जोङो सेन्ट्रेलजोंबो एसे मोनसे इनफरमेसन हरदों आरो जोङो जिल्ला आफादजोंबो सावरायलायदों जे सावराय दासिमबो कमप्लिट जायाखै, थेवबो जों मोनसे मिजिं थियो एज ए जों मोनसे सिगनेटरि टिम हिसाबै जोङो दिनै एस हान्जानि दङ आरो जों धीरेन हान्जानि जानानै जों एज ए सिगनेटरि टिम हिसाबै फैबाय थानाय जिथुनाखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव सोरजिनायाथ' जाखाबायखौनो हमजासै, सोरजिबाय। दा बेयाव जोंबो थाखानाय जोंनि UBPO आफादफोरजों सोमोन्दो लालायनानै जोङो ज' ज' खामानि मावलांगौ जों मिजिंथियो आरो बिथांमोनहाबो जों जे बेयो धेमाजि जिल्लायाव जे जोंबो दिनै गोदानै जों XNDFB welfare ससाइटिखौ जोङो दाबाय, बे दानायनि उनावहाय जे जोंखौ जेसेबां सनमान होयो एज ए सिगनेटरि टिम हिसाबै जोंखौ सनमान होजानो जोंबो लुबैयो। दिनैनि XNDFB welfare society दाफुंनाय बे हाबाफारियाव जोङो 36 जन केबिनेट आरो 18 जन मेम्बार्स लानानै टटेल 54 जन एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जोङो मोननो हादों। आरो बे 54 जन जिथुनाखि जों दिनै मोनबाय, बेजों दिनै XNDFB welfare ससाइटिखौ जों दाफुंबाय। आरो लोगोसे बेजों लोगोसेनो जिथुनाखि जों फैबाय थानाय जोंनि जि गासैबो समायसाफोरखौ जोङो समाधान खालामलांनो थाखाय राजखान्थि, समाजखान्थि, धोरोमखान्थि गासैबो नितिफोरखौ जोङो ज' ज' थालायनानै जोंनो मोननो गोनां अधिकारफोरखौ। जोङो खामानि मावलांनो जों हास्थायो। दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो एनडिएफआ मोनब्रै फेक्सन जानानै दंमोन। दिनै एस आरो डि बे मोननैया जुदि खौसेथिखौ जों नुनानै मोनबाय आरो खौसेथिखौ मा थांखि लानानै नोंथांमोना खौसेथिखौ दिनै दाफुंगोन, बेनि सायाव मा बुंगोन नोंथां? खुलुमबाय। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं रायजो राजानियाव बेखौसो फोसावनो नागिरदों जे दिनै जोंहा जनाइ सेलेखागुरि गाहाय फरायसालियाव, गुदि गाहाय फरायसालियाव जों एनडिपि एस आरो धीरेन ग्रुपनि बिथांमोननि आरो जोंनि जों मोननै फेक्सनजों जों जिथुनिखि फैनांगौ समफोराव, इयुन फैनांगौ समफोराव माबोरै जों रायजोखौ लाफानानै लोगोसे जों माबायदि मोनसेनिफ्राय मोनसे खामानिखौ स्टेप बाय स्टेप मावलांनो हायो, जोंनि आरो नांगौथिखिनि जिखिनि जोंहा मोन्थाय दं आरो बे मोन्थायफोरखौ जों बोरै लाबोनानै एबा जोंनि मोनफुंनायखौ बोरै जों थाङोबा बेखौ जों थारैनो मोगथाङाव महर लाबोनो हागोन, बेबायदिनो जों माखासे खोथा सानस्लायलायनानै दिनै जोंनि एनडिपिएसनि गेजेरावबो जों माखासे सावरायलायनायनि गेजेराव बेफोर सिन्था धाराखौ मोननायनि बे गेजेरजोंनो जों दिनै गोरोबनायनि थांखिखौ लानानै आरो दिनै गोरोबनाय जाफुंबाय। आरो लोगोसेयैनो दिनै बेखौनो जों रायजोनि सिगाङाव फोरमायनो नागिरो जे जोंनि गोरोबनाया दिनैनि दिनाव जाफुंबाय। आरो इयुनाव जोंहा मोनब्रै फेक्सन, जिहेथु बिथांमोना दिनै माखासे समनि आंखालाव फैनो हायाखैबाबो बिथांमोनाबो सम होदों, बिथांमोनाबो सावरायगासिनो दं गावसोरनि जिल्ला कमिटिफोरजों। नाथाय बिथांमोनाबो दिनै फैयाखै, गाबोनबाबो बिथांमोनाबो सम होनाय हिसाबै बिथांमोनाबो जोंजों फैगोन। आरो बे खौसेथि जानानै जों मोनब्रै फेक्सनजों जों जेब्ला गथा जागोन, अब्लासो जों रायजो राजानि एबा जोंनि माखासे रिहेबिलिटेसन आरो माखासे मोनथायफोर, दफाफोरनि खामानिखौ जों रायजो राजानो मोनसेनिफ्राय मोनसे खरै जों मावनानै सुफुंजोबनो हागोन होनना आं आसा फारियो। जोबथारनायाव मोनसे कुइसन, बे जिहेथु नैबे मोनब्रै फेक्सना जिहेथु गावनानै दंमोन, दे खौसे जानायखौ जोंबो लुगैयो आरो बयबो लुगैयो। दिनै जिथु बिटिसिनि जिहेथु परिस्थिति, दा बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव जोङो नोंथांमोना बेले बेजेखौ माबा मोनसे गोनांथि होननानै सानो नामा? बिटिसि, जिहेथुनाखि बिटिसि बर' बिटिसि मुङाथ' दा बिटिआरआव मोगथां महरै मोनखाबाय। जिहेथु बे बेलायाव आं बेखौसो बुंनो सानो जे बिथांमोना जियानो राजखान्थि गेलेया मानो, गोजौ लेभेलाव जोंहा बेखौ फाजायालासेनो जोंहा जिखुनु धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेखिनि बर' रायजो राजा गैया मानो, जों मोजोमसेल'। जिहेथु बे मोजोमसेखौ जों गावजों गाव फोरसा फोरसि जायालासेनो जों गथायै बा मोनब्रैजों मोनसे जानानै जों रायजोनि जौगानायनि खामानि एबा मोनसे माखासे जौगानायजों लोगोसेयैनो माखासे बिथांमोननि गांनाय उखैनाय एबा जोंनिबो सोद्रोमाफोरनि गांनाय उखैनाय सुफुंनो हानायखौनो जों थांखि लानानै दिनैनि दिनखौ माबादों। आरो बिटिआरनि जिथुनाखि आबहावा, बेखौ जाहाथे जोंनि बे धेमाजि जिल्लायाव एबा बिटिआरनि बाहेरायाव थानायाव जों लाबोआलासिनो जोंनि थासारिखौ नायनानै आरो जोंनि जिल्लायाव जाखिनि थासारि दं, बे थासारिनि गेजेराव आथिखालाव माबायदि सोलिदों, बे सोलिनायखौ लोब्बा लानानै जों मावलांगोन होननानै जों दिनै सानदों आरोखि। दिनै जिहेथु जोङो आउट अफ बिटिसि जिहेथु 21था जिल्ला, 21 गं जिल्लानि गेजेराव जिहेथु जा मेजर हिसाबै जा खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै बे ओनसोलफोरखौ दैदेनबाय दं। बिनि गेजेराव नोंथांमोना जिहेथु एक्स एनडिपि वेलफेयार ससाइटि हिसाबै जे धेमाजि जिल्लानि जानानै जिहेथु बिथांमोनखौ नोंसोरनि थाखाय मा सिन्था खालामनायखौ नोंथांमोना सानो, माबायदि जिहेथु सोलिलांनायखौ नोंथांमोना हास्थायो? गिबि गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि बे प्राइम हेडलाइन्स, बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाब आरो बड'लेण्ड खौरांनि रादाबगिरिजों लोगोसे साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै बिटिआरनि बायजोआव थानाय जिथुनाखि बर'फोर, बे बर'फोरखौ दिनै इउबिपिअ आफाद जानानै 2014 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना दैदेनबोदों आरो बिथांमोना बर' सुबुं खौसेथि आफाद जानानै जेरैबायदि दैदेनबोदों, बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो। आरो बिथांमोना जेरैबायदि रल लानानै दिनै बिकेडब्लिउएसिखौ मोनफुंनो हाबाय, बे मोनफुंनायनि थाखाय बिथांमोननिसिम आङो एक्स एनडिएफबि वेलफेयार ससाइटिनि जानानै बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थोजासे रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो। बिथांमोननिसिम मेसेज हरनो लुबैदों, जाहाथे माने बे फैबाय थानाय जिथुनाखि BKWAC, बे BKWACआव जाहाथे UBPO आफादाबो जोंनि बे मोन 21 जिथुनाखि BTR नि बायजोआव दङ, बायजोआव थानाय मोन 21 जिल्लायाव जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो जोंनि NDFB आफादनि बारग' सोद्रोमा दैदेनगिरि दङ। बेनिखायनो आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे जाहाथे माने जोंनि बे 21 जिल्लायावबो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि एक्स NDFB आफादखौबो लाफानानै फैबाय थानाय BKWAC दाफुंनायाव जोंखौबो बाहागो होयो। जोंनि आफादनि साफ्रोम बारग' सोद्रोमा बिथांमोनखौ बाहागो होनानै बे BKWAC दाफुंनायाव जोंनोबो इन्टारिम काउन्सिलाव बबेबा हानाय जायगाफोराव जाहाथे माने जोंनोबो मावफुंलांनायनि थाखाय जिथुनाखि जोङो सिगनेटरि आफादनि जानानै जोङो रिप्रेजेन्टेटिभ, बेनिखायनो जोंनोबो मान मर्यादाखौ होगोन होननानै आङो दिनैनि बे प्रेस मिट जथुमनि गेजेरजों बेखौनो मेसेज होनानै खावलायदों। जोबथारनायाव मोनसे सोंनाय, जिहेतु थांनाय जिहेतु 9 अक्ट' बेयाव बिथांमोना जिहेतु UBPO नि जिहेतु दैदेनगिरि बिथांमोना जिहेतु BJP जों जुगदान होदों, नोंथांमोननिफ्राय बेयाव माबायदि मतामत जिहेतु एक्स NDFB हिसाबै? बे बेलायाव धेमाजि जिल्ला एक्स NDFB welfare society जानानै जोंनि आफादनिफ्राय जेबो दिमुद गैया। जिहेथुनाखि मोनसे मुवाखौ मोननो थांनायाव गिभ एन्ड टेक होननाय राव जानानै फैदों, जाय बेलायावनोखि मोनसे समाव जिथुनाखि बे बिला पास जानो गोनांमोन, बे माखासे हय जानो हागौ गोबां जेंना जेथो सिंनि बाथ्रा थानो हागौ, बे बाथ्राखौ आं थोंजोङै दिनैनि प्रेस मिटिंनि गेजेरजों बुंथिनो लुबैयाखै। अब्लाबो थांनाय मा थारिखमोनलाय 9 थारिखआव जिथुनाखि BJPआव जुगदान जाबाय, बे जुगदान जानायनि बेलायाव आङो धेमाजि जिल्ला एक्स NDFB welfare ससाइटिनि जानानै दिमुद गैया। हयथ' आङो बै सानाव हयथ' जोंनिबो माखासे UBPनि खावलायनाय लेखायै जोंनि आफादनिफ्रायबो बे जुगदान हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन, नायहैदोंमोन। जिथुनाखि जोङो एसे आउट अफ BTR नि बर' सुबुं जानानै जोङो गावस्रा गावस्रि BTR नि बादि गावजों गाव एना एनि जालायनानै राजखान्थि बेलायाव गावस्रा गावस्रि जाया, बेखौ नोजोर बोनानै जोंनिफ्रायबो जथेस्थ' बिथांमोननि बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ जोङो बाख्नायदों आरो मिजिंथिदों बे BKWAC दाफुंनायाव बे जयेन जानायनि हेफाजाबैनो जाहाथे माने जोंनि बे आउट अफ BTR नि बर' रायजो राजाफोरा खुनु जेबो भुगिनाङा जासे मोजाङै मोजां BKWACआव आलो गोजोनै बे BKWAC खौ दाफुंनो हायो, बेखौ आं आंनिफ्राय बिथांमोननिसिम खावलायनाय जासिहरबाय।